स्निजिबाथि भारतनि उदांस्रि सानखौ फालिनो साफ्रोमबो नोगोरारियानो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। देग्लाय बोसोरनि उदांस्रि सानखौ बयनिख्रुइबो साबसिन हामसिन खालामनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बयखौबो गावबा गावनि नखर नखर आजादी का अमृत महोत्सवजों सोमोन्दो लानानै माहारिनि फिरफिलाखौ 13 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम बिरहोना हादरनि उदांस्रि सानाव बयखौबो बाहागो लानो नोगोरारिखौ खावलायहरदों। मख'जाथावदि गाहाय मन्त्रि बिथांनि खावलायनायखौ मान होनानै बयबो नोगोरारियानो दिनैनिफ्राय गावबा गावनि नखर नखर माहारिनि फिरफिला बिरहोनायखौ नुनो मोन्दों। बेनि असिला लानानैनो नैबे समाव बडलेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोननो मोनसे खौरां होनो नागिरदों। सासे सुबुङा बिटिआर ओनसोलनि बयनिख्रुइबो जौसिन मबाइल टावाराव गाखोनानै माहारिनि फिरफिलाखौ बिरहोदों। बे खौराङानो जाहैबाय बाक्सा जिल्ला दुमनि ओनसोलनि नेलसन मोसाहारिनि। बिथाङा माहारिनि फिरफिलाखौ उदांस्रिनि सानजों लोब्बा लानानै दुमनियाव थानाय बिटिआर ओनसोलनि बयनिख्रुइबो जौसिन मबाइल टावाराव गाखोनानै बिरहोदों। गमामायैनो बिथांनि हादरखौ अनसायनाया थारैनो बाख्नायजाथाव आरो बिथाङा जौसिन जायगायाव गाखोनानै माहारिनि फिरफिला बिरहोनायखौ ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव सावरायलायनायखौबो नुनो मोन्दों। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।